बिमा बिफाया हा हु फाननानै दाहार लानानै फोरोंदोंमोन गासैबो फैमाल। आयै बावनो हाया आयै नोंनि अननायखौ। आयै नों गोसोआव दङना रोङाब्लाबो आंखौ लेखा थुफ्ले थुफ्ले फोरोंना आंजों समान देबनागरि रोंनायखौ। दम दंबा सों सानजारां प्रमद बर'नाव आबसुनि सोमावसारनायाव जायफोर बाहागो लानाय फरायसाफोर बिमा बिफाया हा हु फाननानै दाहार लानानै फोरोंदोंमोन गासैबो फैमाल। बिथांमोननि माखासे फरायनाय बिथांमोननि सोलोंथाइ लानानै आबसुनि सोमावसारनायाव बाहागो लानाय बिथांमोननि साख्रिया माला जागोन सों। दम दंबा सों दिल्ली सरकारनाव गुवाहाटी सरकारनाव प्रमद बर'नाव सों। जायफोर जोबथेसालियाव दं बिथांमोना माला उदां जागोन। एक्स एन बिनि केसा माला सुस्रांजागोन। गेदेरमा रायजो राजाफोरनि माखासे जेंनाया माला सुस्रांजागोन। प्रमद बर'नाव सों सानजारां दम दंबा। इनि तारिखआव गभर्नमेन्ट अफ इन्डिया नि बिउरोक्रेट्स आरो बिथांमोना माने नायबाय थादों आरो नेबाय थादों जे बिथाङा फेमिलिखौ लाबोमारगोन ना लाबोआ। दा बिथांनि गनाय जेलनिफ्राय आरो आदार कादार्सफोर बिथांमोना गनायनि एकमात्र राहा उपाय आरो बिनि जाहैबाय जे रन्जन दैमारि सार बिथाङा गावनि अनजालि बिसिजों लोगोसे गावनि माने फेमिलिसफोर गावनि गथ'फोरखौ आसलते इन्डियायाव लाबोब्ला गभर्नमेन्ट अफ इन्डिया बिथांनि सायाव मोनसे फोथायनाय फैगोन। भिडिअनि फुटिसाव खोनाखाबाय लडिं गारिया बोरै स्पिडआव खारबोखो इसिबां अजन गोनां गारिया बोरै जामफिं जाबोखो। जोबथेसालियाव थानाय सिनियर जुनियर जायफोर केस गोनां बिथांमोननि गेदेरमा रायजो राजाफोरनि जेंनाखौ प्रमद बर'नाव सों दिल्ली सरकारनाव सों गुवाहाटी सरकारनाव सों दम दंबा बोरै जामफिं जाबोखो। डाइरेक्ट गावनि लोगोफोरनि जेंनाखौ गारनानै जोबथेसालियाव थानायफोरनि जेंनाखौ गारनानै रायजो राजाफोरनि जेंनाखौ गारनानै डियार नाब्ला सारनि फेमिलिनि सायाव बोरै जामफिं जाबोखो। सानजारां मानसिनि आखुखौ बहा सिनायो मानसिनि आखलखौ बहा सिनायो। जोङो गेदेरमा रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय जायफोर फरायसा आफादनि गेदेरमा सारमोननि खुगानिफ्राय जों खोनादों सोरबाया एखे लोगो स्कुलाव हाबलायनाय लोगोखौ बावनो हाया। उमुखाया जोबोद मोजां फरायोमोन उमुखाया जोबोद मोजांमोन जों बेबायदि खोनायो। सोरबा कलेजाव एखे लोगो फरायनाय गावनि लोगोखौ मोजां गाज्रि खबर लायो। बिथांमोननि माखासे लोगो मोनलायनाय लोगोफोरखौ बावलायनो हाया। जायफोर समाजनि रायजो जानाय बिथांमोननि माखासे मोजां गाज्रि एखे लोगो रायजो जानायनि माखासे जारिमिनफोरखौ सम सम रायखांलायो जों खोनायो। बेबायदि जों खोनायो सोरबा साख्रि बाख्रि मावनाय बिथांमोना एखे लोगो साख्रि मावनाय टाइमाव लोगो मोनलायनाय गावजों गाव मोजां गाज्रि खबर लायो। नाथाय सानसेबाबो साननैबाबो सानथामबाबो आफाराव आंबो मावबोदों। सानजारांनि सायाव आंहा बुंनांगौ जेबो अधिकार गैया आरो सानजारांनि सायाव आंहा बुंनांगौ जेबो मोनथाय गैया। अब्लाबो सासे बर' हिसाबै आं बुंनो बाध्यता जादों जाहाथे सानजारां सारा आंनि सायाव गोरोन्थि साना। मानसिनि आखुखौ मायाव सिनायो मानसिनि आखलखौ मायाव सिनायो आं गले गले बुङो। जाय एखे लोगो कलेजाव हाबलायनाय एखे लोगो स्कुलाव हाबलायनाय एखे लोगो साख्रि मावलायनाय मालाबाबो बावलायनो हाया। नाथाय सानजाराङा आंनि बेस्टनि आंनाव सोंनाङा। नोंथांमोना जोंनि एखे बेस्टनि मानसिनाव सों। सानजाराङा गावनि लोगो गावनि एखे बेस्टनि मानसिखौनो सिनाया गावनि एखे बेस्टनि मानसिखौनो खबर लानो एक सेकेन्डबो टाइम गैया। अब्ला सिनियर जुनियरखौ बोरै बिथाङा सिनायगोन। सोरबा गेदेरमा सिनियरखौ खबर लादों लायाखै बिनि सायाव आंहा बुंनांगौ जेबो राइट गैया। नाथाय जोंनि खोनानो मोननाय मथे सानजारांनि आखलखौ बहा सिनायखो। जामफिं जाबाय जोबथेसालिनि जानानै सोंनांगौमोन प्रमद बर'नाव। जोबथेसालिनि जानानै दिल्ली गुवाहाटी सरकारनाव सोंनांगौमोन। रायजो राजाफोरनि जेंनाखौ सोंनांगौमोन। गावनि लोगोफोरनि केसनि जेंना सोंनांगौमोन। डाइरेक्ट डियार नाब्लानि फेमिलिनि न'खरावसो हाबसनफैबाय। मावनांगौ खामानिया मा सानजारांखौ मावनो हागोन होननानै गेदेरमा रायजो राजाफ्रा हेफाजाब मदद होनानै गावनि लोगोफ्रा हेफाजाब मदद होनानै सनानि गादियाव फज'दोंमोन।
मावनांगौ खामानिया जोबथेसालिनि गावनि लोगोफोरनि रायजो राजाफोरनि दिल्ली सरकार गुवाहाटी सरकार प्रमद बर'नाव सोंनांगौ अधिकारा सानजारांनाव दं। बे फंसे बाथ्राखौनो आं गले गले आं बुंगोन। सानजाराङा अबे सनानि गादियाव दं? जोबोद गावनि लोगोनि थाखाय मावनो थाखाय दिनै गादियाव दं। रायजो राजाफोरनि मावनो गोनां खामानिनि थाखाय दिनै गादियाव दं। जोबथेसालियाव थानायफोरनि मावनो गोनां खामानिनि थाखाय दिनै गादियाव दं। बेबायदि समाव जुदि मावनो हायाबा बुंनो हायाबा आरो अबे समाव मावनो हागोन? गले गले आं बुङो सानजाराङा जामफिंजानानै जेब्ला सेसाया मानसिजों होसोजायो अब्ला खारनानै अबेबा हाखरावबो गोलैलाङो, अबेबा जिंसिबारियावबो हाबनो गोनां जायो। बर' बोराइनि बुंनाय राव दं, जेब्ला मोदैखौ नुयोबा मानसिया होसोयो। नाथाय मोदैया मानसिनिफ्राय बासायनो थाखाय गावनि खारनाय लामा गावनि बे सुखौ गारथेना गारबोयो। बिथांमोना आथिङाव सु हाबदानानै आंखौ होसोनो दा हाथों, नाथाय बे मोदैनि सुखौ एरायनानै मोदैखौ हमथारो। गोदोनि बोराय बुरैनि बुंनाय बे रावा। मोदैया मानसिखौ नुयोबा खारो आरो मोदैखौ नुयोबा मानसिया हमनो नाजायो, नाथाय मोदैया जोबोद सु गायथेना गारबोयो। बे सु गायथेना गारबोनायखौ एरायनानै मोदैया बोरै हमजायो? थिग दिनै जायफोर रायजो राजाफोरनि हेफाजाब, गावनि लोगोफोरनि हेफाजाब, जायफोर एमएलए जायफोर एमसिएलए बिथांमोना बावगोमाबाय। नोंथांमोना फैबाय थानाय समाव जेरै एन्जरा गुदुंनिफ्राय जावजायो, जेरै सेसाफ्रा होसो मानसिजों हमजायो, नोंथांमोननि खामानि मावनाय जायफोर एमएलए एमसिएलए बेबायदि जानो थांगासिनो दं। रायजो राजाफ्रा जाथिनि खामानि मावनो हागोन, गावनि लोगोफोरनि खामानि मावनो हागोन होननानै सोरखौबा एमएलए बानायदों, सोरखौबा एमसिएलए बानायदों। जायफोर एक्स एनडिपिनि बेकग्राउन्डआव बा एक्स एनडिपिनि बेनारखौ लानानै जायफोर मासियाव दं, गादियाव दं, बिथांमोननि थाखाय फैबाय थानाय समाव जेरै एन्जर जावनाय टाइमाव जेरै एन्जरा जावनानै हमजायो, जेरै सेसाया होसो हमजायो, जेरै मोदैया लामा सु गायथेबाबो हमजायो, थिग बेबायदि जानो थांगासिनो दं। जायफोर एमएलए एमसिएलए बिथांमोना, आं गुबुन एमएलए गुबुन एमसिएलएखौ आं बुङाखै, जायफोर एक्स एनडिपिनि सिनियर जुनियर एमसिएलए एमएलए जादों बिथांमोनखौसो आं बुंदों। आथिखाल भारत नाङै मोनसे बिसायख'थिनि सम आरो थासारि। भारताव जि जेनेरेल इलेक्सन लकसभानि बे सोलिबाय थादों। आसामाव मोनथाम फेजनि जालांबाय, फार्स्ट सेकेन्ड आरो थार्ड फेज, आरो खोब गोजोन आरो सान्थि परिबेशनि गेजेरजों कुनु हिंसायारि थासारि जायाबासिनो बा रावनिबो जिउ खहा जायाबासिनो गोजोननि गेजेरजों बिसायख'थिया बारलांबाय। नाथाय बिनि गेजेरावबो बिसायख'थिनि सम आरो बिसायख'थि जोबखांनायनि उनाव माखासे फिसा फिसौ थासारि बा एसे हिंसायारि थासारि जानो नागिरनाय जोङो परिबेशखौ दिनै नुबाय थादों। आरो स्पेसियेलि बिटिआर ओनसोलनि क'क्राझार लकसभा समस्तिनि सिङाव जोङो नुदों जे गुबुन गुबुन दोलोनि सापर्टारफोरनि गेजेराव ग्रुप क्लेसिं जानाय आरो गुबुन गुबुन दोलोनि सापर्टारनि न'आव अन्थाइ खुबैनाय बा गारियाव अन्थाइ खुबैनाय बेबायदि थासारिखौ जोङो नुदों आरो खौराङाव जोङो मोनबाय थादों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बेबायदि जिखिनि जाथाय दा सोलिबाय थादों बे जाथायनि सायाव गोथौयै दुखु मोननाय जों फोरमायदों। आरो बेबायदि जि थासारि हिंसा लाबोनो नागिरनाय बा बेयाव गोजोनखौ सिमफायनो नागिरनाय बे परिबेशखौ टटेलि जाहाथे एभयड खालामो। बिसायख'थिया फैगोन आरो थांगोन, बिसायख'थिया जोबलांबाय, जेननाय देरहानाय बे काउन्टिंनि उनाव फैगोन आरो बे देशनि मोनसे पार्टि सिस्टेम बा देशनि डेम'क्रेसिनि मोनसे सिस्टेम आरो नियम। आरो बेखायनो बे थासारिखौ बिथा खालामनानै जाहाथे कुनु बेबायदि असान्तिनि बा गोजोन गैयै बा हिंसा लाबोनो नागिरनाय थासारि रावबो जाहाथे सेस्था खालामा आरो रायजो राजा आरो सापर्टारफोरनि गेजेराव कुनु बेबायदि क्लेसिं जाहाथे जाया
खारन बर' हारिया खौसेयै दङ खौसेयै थांनानै थानांगोन आरो खौसेयै जों आवगायलांनांगोन आरो बर' हारिनि जिउ खुंनाय जारिमिनाव बा थांना थानाय जारिमिनाव गोबां बिसायख'थि फैबाय गोबां बिसायख'थि बारलांबाय आरो देग्लाय बयनिख्रुइबो गोजोन आरो सान्थि परिबेसनि गेजेरजों बिसायख'थिया जोबलांदों दा बेखायनो जोङो हारिनि मोजांखौ हास्थायनानै बर' हारियाव जाहाथे इलेक्सन बा बिसायख'थिखौ लानानै बेबायदि दाङाबाजि दावराव दावसि जाया आरो गासैबो गावबा गाव जाहाथे संजम मेनटेन खालामो रेस्ट्रेन्ट जायो आरो बे बेलायाव जाहाथे आयेनखौ रावबो भंग खालाया बेखायनो जोङो खावलायबाय जे खौसेथि गोजोन आरो बर' हारिनि जि बिथा बेखौ मजबुतै लाखिनानै फैबाय थानाय समाव बड'फानि आदर्शजों बर' हारिखौ गेरेमसा माहारि हिसाबै जों दानांगोन एसे एनै गोरोन्थि थारैनो माने थानो हानाय बा गेना गोरोन्थि सोरनियावबा बेबायदि माने परिबेस थानो हानाय बेफोरखौ निमाहा होलायनानै बिसायख'थिनिसो मोनसे सममोन बिसायख'थिया बारलांबाय आरो बेखायनो बिसायख'थिनि उनाव बै थासारिखौ बोना लाबोनानै जाहाथे जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थे जोंनि गेजेराव नांलाय खमलाय जोंनि गेजेराव हिंसायारि थासारि बा बेबायदि मददगिरि आरो दोलोनि सापर्टार्सफोरनि गेजेराव ग्रुप क्लेसिं जि मोनसे थासारि बेखौ टटेलि जाहाथे बयबो एभयड खालामो संजम जायो रेस्ट्रेन्ट जायो दुलाराय बर' फरायसा आफादा बयनिबो ग्रेटार इन्टारेस्टखौ हारिनि ग्रेटार सार्थखौ नायनानै आरो गोजोन आरो सान्थि परिबेसखौ पार्मानेन्टलि गायसननानै हारिखौ जौगाहोनांगौनि इन्टारेस्टआव जोङो बयखौबो गोसो गोरबोजों खावलायो